खुलुमबाय गिबियावनो गोनांथारखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों 2 आगस्टनि 23 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे अरुणोदय स्किमनि बागै जाय अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना सप्तासेनि उनावनो मोननो थांगासिनो दं दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो PMAY-G सरकारि न'नि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिफ्राय नैबे जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौबो नोंथांमोना सप्तासेनि उनावनो मोननो हासिगोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेनि बागैबो माखासे गोनांथार आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो नैबे CM ट्रिपल स्किमनि बागैबो नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरबाय थायो दा बेनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों दा बेनिफ्राय रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना नै माइरंजों लोगोसे दालि सिनि संख्रिखौबो नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ सप्तासेनि उनाव नोंथांमोना मोननो हासिगोन दा बेनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ नोंथांमोना देग्लाय बोसोराव मोननो हागोन ना हाला दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों माखासे गोनांथार आपडेटखौ दा बेनिफ्राय नैबे निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि थाखायबो जोंहा एप्लाइ खालामनाया दायो सोलिगासिनो दङ दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना दिनैनि माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दा गिबियावनोथ' आं नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि बागैनो खोन्थाहरनोसै जाय अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो सप्तासेनि उनावनो मानो होनोबा जोंहा दिनै आगस्टनि 23 थारिख जाबायनोसै दा बिनिफ्राय नोंथांमोना आगस्टनि खै थारिखआव मोननो हादोंमोन अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगस्टनि 1 थारिखआवनो नोंथांमोना मोननो हानाय जादोंमोन दा बेनिखायनो नोंथांमोना माब्ला मोननो हागोन सेप्तेम्बरनि 1 थारिखआवनो नोंथांमोना मोनगोना जोबोद दायो चान्सआ बारा आरो एबा नोंथांमोना मोनगोनखौ सानना लाखाबानो जाबाय आरो सेप्तेम्बरनि 1 थारिखआव दा बिनिफ्राय बेसेबां नोंथांमोना मोननो हागोन नैबे 1250 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन 1100 नोंथांमोना मोननो हाया दैबाना जानायनि थाखायसो नोंथांमोननिसिम 150 थाखा खम खालामनाय जादोंमोन नैबे आगस्ट मासाव नैबे सेप्तेम्बराव नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन नोंथांमोना 1250 फैसाखौनो मोननो हागोन दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना बे 1250 फैसाखौ मोननो हाया सेप्तेम्बरनि 1 थारिखआव सोयोबा दा नोंथांमोना मोनाबा मा खालाम नोंथांमोना अरुणोदयनि सारथि बिथांमोननिसिम नोंथांमोना मददखौ लाहैबानो जाबाय निस्सय नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन जुदि नोंथांमोना मददखौ लायोबा मानो होनोबा जोंहा दायो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआनो नैबे अरुणोदयनि सारथि बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट खालामनाय जाबाय दा बेनिखायनो नोंनि बे KYC नि प्रब्लेमानो जा आधारजों बेंक एकाउन्ट लिंक जायै KYC होनांगौआनो जा बेंक एकाउन्टआ बायदि प्रब्लेमनि थाखायबो नोंथांमोना अरुणोदयनि सारथि बिथांमोनखौ लोगो हमहैनानै ब्लक अफिसावबो नोंथांमोना मोननो हागोन DC अफिसावबो नोंथांमोना मोननो हागोन नोंथांमोना बहा थाङो बेहाय लोगोखौ नोंथांमोना हमहैबानो जाबाय नोंथांमोननि खाथियाव जुदि DC अफिसा दङबा DC अफिसाव थांदो ब्लक अफिसा नोंथांमोननि खाथि जायोबा ब्लक अफिसाव नोंथांमोना थांबानो जाबाय दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना अरुणोदयनि सारथि बिथांमोननिसिम मदद लानानै दायो अरुणोदय स्किमनि फैसाखौ गासिबो मोनजोबनो हागोन जायफोर नोंथांमोननियाव नैबे फैसाया हाबाखैबा 1100 फैसाया नोंथांमोननि हाबाखैबा दा नोंथांमोनाबो नैबे 1100 फैसाखौ मोनफिननो हागोन जुदि नोंथांमोननि बे खामानि मावनाया जाबायबा नोंथांमोननि जा आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनाय बायदि जा प्रब्लेम जादोंमोन दा बेखौ नोंथांमोना मावनानै लाबायबा निस्सय नोंथांमोना नैबे 1100 फैसाखौ सेप्तेम्बर मासाव मोननो हागोन चिफ मिनिस्टार बिथाङाबो बे बाथ्राखौनो बुंदों दा बेनिखायनो नोंथांमोना सेप्तेम्बरनि 1 थारिखसिम नेदो ओरैनोथ' बुंनो थाङोबा सेप्तेम्बरनि 1 थारिखआवनो मोननांगौ नाथायबा जुदि चिफ मिनिस्टार बिथाङा सोलायनोबो हालायगौ खोमा डेटखौ नोंथांमोननिसिम सोलायनोबो हागौ फासयनोबो हागौ सिगांनि बायदि 10 थारिखआव होनोबो हागौ दा बेनिखायनो जेबो बुंनो हाया अब्लाबो आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरबाय आरो जेनेबा आगस्टआवबोथ' 1 थारिखआवनो मोन्दोंमोन नालाय दा बेनिखायनो सेप्तेम्बरनि 1 थारिखआवनो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन आं बेबायदि बुंहरबाय आरो बोरैथो डेटखौ सोलायलि खालामबाय थानो नङा होमबा दा बेनिखायनो 1 थारिखआवनो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय अरुणोदय स्किमनि फैसाखौ नाथायबा दिनैसिम गोदान एप्लाइनि बागै जेबो आपडेट ओंखारना फैयाखै गोबाङानो नोंथांमोना गोदान एप्लाइखौ माला खालामनो हागोन सोंहरगासिनो दङ दा नोंथांमोना गोदान एप्लाइखौ खालामनोथ' हागोन नाथायबा दायो जाथ'वाखै दै गोदान एप्लाइया जोंहा एसे उनावसो जागोन दा गिबियावनो जोंहा दायो सरकारा माखौ बिथांमोना बिजिरगासिनो नैबे
न'खरसेयाव सानै मानसिफोरनो जेनेबा बिहामजो बिखुनजोनो बोरै अरुनदय स्किमनि मुलाम्फाखौ होनो हागोन दा बेखौ बिथांमोना बिजिरगासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो रेशन कार्डखौ बोरै बिथांमोना दानखाव होनो हागोन एबा मोननै बोरै रेशन कार्डखौ खालामहोनो हागोन दा बिनि बागैबो बिथांमोना माबागासिनो दं जाहैबाय गोदान रुल लाबोनायनि बाथ्राखौ बिथांमोना बुंदों दा बिनिखायनो बिथांमोना नोंथांमोननिसिम बेखौ फोरमायहरखागोन आरो नैबे रेशन कार्डनि दानखावनाय खामानिनि सायावबो नैबे अरुनदयनि गोदान एप्लाइ खालामनायनि सायावबो दा बेखौ नोंथांमोना एसे नेबानो जाबाय जिखियानो जाया मानो देग्लाय बोसोरनिफ्रायनो बे जोंहा खामानिया जाजोबगोन दा बेजों लोगोसेनो बेंकनिफ्राय लन लानाय अरुनदय स्किमनि जे अरुनदय स्किमनि फैसाखौ आगामि एबा एडभान्सआवनो लानाय दा बेफोर गासैबो खामानियाबो जोंहा देग्लाय बोसोरावनो जाजोबगोन दा बेनिखायनो नोंथांमोना एसे सम नेनो नांसिगोन दै दा बेथ' जाहैबाय नैबे अरुनदय स्किमनिया दा बेनिफ्राय रेशन कार्डनि जै नोंथांमोना जा दालि सिनि मोननो हादोंमोन आगस्ट मासाव आगस्टनि 10 थारिखआव नोंथांमोना मोननो हादोंमोन नङा होमबा दा बेखौ नोंथांमोना नैबे सेप्तेम्बरनि 1 थारिखआवनो मोननो हागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय माइरंजों लोगोसे दालि सिनि आरो बेनिफ्राय संख्रिखौबो नोंथांमोना मोननो हागौ कनफार्मथ' जायाखै नाथायबा मोननो हागौ दै एसे माखासे जाहोननि थाखाय नोंथांमोननिसिम संख्रिखौ होनो हानाय जायाखैमोन दा बेखौ बिथांमोना बुंदों होगोन होननानै नैबे सेप्तेम्बरहालागै होगोन बेबादि बिथांमोना बाथ्राखौ बुंदोंमोन नाथायबा होनोबो हागौ होआबो जानो हागौ आरो कनफार्म जाथ'वाखै एसे नोंथांमोना नेबावनो नांगोन सप्तासेसो नेबानो जाबाय अब्ला नोंथांमोना बेखौ मिथिना मोननो हागोन दालि सिनिजों लोगोसे संख्रिखौ नोंथांमोना मोननो हाफागोन हाफाया आरो 100 थाखाखौ नोंथांमोना मोननो हागोन दै 100नि बारा नोंथांमोननिसिम लानाय नङा मोनथाम बुस्थुखौ नोंथांमोना बायनानै लायबाबो 100 नोंथांमोना मोननो हागोन दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम एसे उनाव कनफार्म जायोबा आपडेटखौ खोन्थाहरफिनबावगोन जे नोंथांमोना दालि सिनिजों लोगोसे संख्रिखौ मोननो हागोन हाया आं बिनि बागै जेब्ला माने कनफार्मेशनखौ मोननो हागोन अब्ला आं नोंथांमोननिसिम नेक्स्ट भिडिअ एबा माने गाबोन समफोर आपडेट लाबोयोबा नोंथांमोननिसिम आं बेखौ भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जागोन दा बेथ' जाहैबाय रेशन कार्डनिया दा बेनिफ्राय रेशन कार्डनि गोदान एप्लाइ खालामनायनि बागैबो गोबांनो सोंहरदों नोंथांमोना साब डिभिजन एबा डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना थांनानैसो एप्लाइखौ खालामहैनो हायो रेशन कार्डनि थाखाय नोंथांमोना बेखौ खबर लानानै एप्लाइ खालामनो थाखाय आं नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खावलायदों इलिजिबोलबा नोंथांमोना रेशन कार्डखौ मोननो हागोन दा बेनिखायनो खबर लाना नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय फर्म नोंथांमोना मोननो हायो बे फर्मखौ फिलआप खालामना नोंथांमोना हैबानो जाबाय दा बिनिफ्राय नैबे PMAY-G सरकारि न'नि बागै आं नोंथांमोननिसिम दाख्लै बे भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जादोंमोन बिहारनिया 11 लाखनिबो बांसिन मानसिफोरा सरकारि न'नि फैसाखौ मोननो हाबाय होननानै गोदान एप्लाइ जायफोर बिथांमोना थांनाय बोसोराव खालामनायमोन दा बिथांमोननो होबाय होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन दा बेवहाय गोबां नोंथांमोना आंनिसिम सोंहरगासिनो दङ जोंलाय माला जागोन जोंलाय माला मोनगोन सरकारि न'खौ होननानै बेबायदि नोंथांमोना सोंहरबाय थादों आरो दा जोंनि नैबे आसामाव दिनैसिम आसाम सरकारनिफ्राय जेबो आपडेटआ ओंखारना फैगोन नाथायबा बिथांमोना बेखौनो बुंगासिनो दङ सरकारि न'खौ जोङो थाबैनो होगोन बेबादि नोंथांमोननिसिम रादायखौथ' होदों आरो बिनिफ्राय गोदान सार्भेनिबो बाथ्राया जोंहा गेजेर गेजेर ओंखारबाय थादों अब्लाबो जेनेबा बेनिफिसियेल लिस्ट जोंहा खालामनानै दायो जायाखै नालाय एबा बेनिफिसियेल लिस्टआनो जोंहा दायो ओंखारना फैजोबाखै दा बेनिफिसियेल लिस्टआ ओंखारना फैखांनायनि उनाव एबा सरकारा बेनिफिसियेल लिस्टखौ बानायखांनायनि उनावसो सेंसन खालामनाय जायो फैसाखौ दा जोंनियाथ' आसामनिया जायाखै नालाय सिगांनिया सेंसन जाखांनाय बिथांमोनाथ' मोनबायनो थागोन दायो नाथायबा जा जोंहा थांनाय बोसोराव गोदान एप्लाइ जादोंमोन दा बिनि थाखाय जोंहा सेंसन जायाखै बेनिफिसियेल लिस्ट खालामनायाबो जोंहा जायाखै बेनिफिसियेल लिस्टआबो ओंखारना फैयाखै दा बेजों लोगोसेनो सेंसनाबो जोंहा जायाखै दा बेनिखायनो जोंनि नैबे आसामनिया एसेथ' नेनो नांगोन आं बेखौ बुङाखैदि नोंथांमोना जोबोद गोबाव नेनो नांगोन होननानै एसे सम नोंथांमोना नेनो नांगोन आं बेखौ आसाखौ लादों आरो फैगोन बोसोरनिफ्राय नोंथांमोना सरकार न'नि फैसाखौ मोननो हागोनखौ आं आसाखौ लादों बिहारनिया जेरैबायदि बिथांमोननि खामानिया गोख्रैनो जोबनानै बिथांमोना मोननो हादों जोंनि नैबे आसामनियाबो माने खामानिया थाबनो जानानै सरकार न'नि फैसाखौ नोंथांमोना फैगोन बोसोरनिफ्राय मोनगोनखौ आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जादों नोंथांमोना एसे नेबानो जाबाय सरकारनिफ्रायबो जेबो जोंहा आपडेट फैयाखै एप्लाइ खालामनाय जोंहा गासैबो प्रसेसा जोबजोबखाबाय फिजिकेल भेरिफिकेसन फिल्ड भेरिफिकेसन बेथ' जोंहा जाबायनो थायो सम नङा होमबा दा बिनिफ्राय बेनिफिसियेल लिस्ट खालामनायखौसो नोंथांमोना दायो नेनो नांसिगोन बेनिफिसियेल लिस्टआव नोंनि नामा फैबासो नोंथांमोना सरकार न'नि फैसाखौ मोननो हागोन जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामबानो नोंथांमोना मोननो हागोन बेखौबो नोंथांमोना साननो नाङा दानलु बेबादि खाथा खुथा खालामनायाथ' जाखायानोसै बेखौ नोंथांमोना बयबो मिथिखागौ अब्लाबो नोंथांमोना इलिजिबोलबा नोंथांमोना फाक्का न' गैजायाबा नोंथांमोना सरकारि न'खौ निस्सय मोननो हागोन फैगोन बोसोरहालागै दा देग्लाय बोसोरावनो आपडेटआथ' ओंखारना फैजोबखागोन बेनिफिसियेल लिस्ट खालामनाय बायदि आपडेटआ ओंखारना फैखागोन दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम सम माने भिडिअजों बानायनानै खोन्थाहरनाय जागोन
दा बेथ' जाहैबाय नैबे PMAY-G सरकार न'नि आपडेटआ जायफोर नोंथांमोना सेंसन मोननो हानाय ना जोंनि नैबे MLA इलेक्सननि सिगां दा नोंथांमोना सरकार न'नि फैसाखौथ' दायो लासैनो मोननो हागासिनो दंखायोआनोखा दा बेनिखायनो नोंथांमोनाथ' टेनसन लानांगौनि गोनांथि गैया दा बिनिफ्राय फैदो नैबे जिबन प्रेरणा स्किम डेटनि बागै गोबां सोंहरगासिनो दङ नाथायबा दिनैसिमबो आङो डेटखौ माने गोबां नागिरगासिनो दङ सोंहरगासिनो दङ नाथायबा दिनैसिमबो डेटखौ आङो मोननो हानाय जायाखै दे जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथांमोना सेप्तेम्बरनि गिबि सप्तायावथ' मोनगोन बेबायदि नोंथांमोननिसिम बुंबाय चिफ मिनिस्टार बिथाङा सेप्तेम्बरनि 1 थारिखनिफ्राय लानानै सेप्तेम्बरनि 7 थारिखनि बिथोराव सोगोन बेखौथ' नोंथांमोननिसिम बुंबाय नाथायबा डेटआ दिनैसिमबो कनफार्म जायाखै डेटखौ आं नोंथांमोननिसिम दिनैसिमबो माने आं माने मोननो हानाय जायाखै जायनि थाखाय आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो हानाय जायाखै गोबाङानो नोंथांमोना इन्स्टाग्रामाव आंनिसिम माने DM खालामहरगासिनो दङ SMS हरगासिनो दङ सोंहरगासिनो दङ माब्लाथो मोनमारगोन होननानै बेबायदि सोंहरगासिनो दङ आरो दा आं नोंथांमोननिसिम बेनिखायनो बेखौनो बुंहरनाय जाबाय जे जायखिजाया सेप्तेम्बरनि गिबि सप्तायाव मोनगोन होनदों नालाय सप्तासेखौ नोंथांमोना नेबावदो आरो डेटआ जेब्ला कनफार्म जागोन आं बेखौथ' नोंथांमोननिसिम भिडिअ खालामना खोन्थाहरखागोनानोखा अब्लाबो दिनैसिमाव आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय जे जायफोर नोंथांमोननिया जेनेबा बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक जाबायबा आरो नोंथांमोना सिगाङाव मास मोननैनि थाखायबो मोनखानायबा मास मोननै नोंथांमोननिसिम होदोंमोन नालाय जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ दा बेखौ नोंथांमोना मोननो हादोंबा निस्सय नोंथांमोना बेखौ मोननो हागोन नैबे सेप्तेम्बरनि गिबि सप्तायाव सोनायखौ आरो जायफोर नोंथांमोननिसिम मबाइलाव SMS फैदोंमोन आधार कपिखौ नोंथांमोना नडेल अफिसार बिथांनिसिम साबमिट खालामहैनो नांगौ होननानै दा बेखौ नोंथांमोना साबमिट खालामनानै हैबायबा निस्सय नोंथांमोना जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ सेप्तेम्बरनि गिबि सप्तायाव मोननो हागोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय दा बिनिफ्राय गोदान एप्लाइनि बागैबो गोबां लाइमोनफ्रा सोंहरबाय थादों जेनेबा देग्लाय बोसोराव जिबन प्रेरणा स्किमनि थाखाय गोदान एप्लाइ जागोन ना जाया होननानै जागोन गोदान एप्लाइआ जोंहा जागोन मानो जाया जानो निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि जोंहा गोदान एप्लाइआनो जादोंबा जिबन प्रेरणा स्किमनि थाखायलाय मानो जाया जानो बोसोरफ्रोमबो जागोन जिबन प्रेरणा स्किमनि थाखाय जोंहा गोदान एप्लाइ खालामनाया दा बेनिखायनो बे बोसोरावनो जेब्ला नैबे सेप्तेम्बरनि गिबि सप्तायाव फैसाखौ सोहरगोन जायफोर बिथांमोना थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनाय जायफोर बिथांमोना एसे आद्रा मोननानै दङ दा बिथांमोननि जेब्ला लन्च खालामनाय जागोन फैसा सोहरनाय जागोन दा बेवहायनो नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्ट खालामना होनाय जागोन चिफ मिनिस्टार बिथाङा माब्लानिफ्राय गोदान जिबन प्रेरणा स्किमनि एप्लाइ खालामनाय जागोन बेखौ दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ सानना लाबानो जाबाय जे जुदि सेप्तेम्बर मासनिफ्रायनो जायोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नाथायबा सिगां बोसोरफोरनिखौ नायोबा नभेम्बर मासनिफ्राय जोंहा गोदान एप्लाइआ जायो दा बिनिखायनो नोंथांमोना बे मास मोननै मास मोनथामनि बिथोरावनो जोंनि नैबे जिबन प्रेरणा स्किमनि गोदान एप्लाइ खालामनायाथ' जाखागोन नाथायबा फैसा मोननायासो नोंथांमोना फैगोन बोसोर जानुवारिफोरनिफ्रायसो मोनहैनो हागोन आरो दा जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोराव ग्रेजुवेसन जानाय दा नोंथांमोना मोननो हागोन आरो बेवहाय गोबां सोंहरलायगोन बेकलग दंमोन सिगाङाव बिनिफ्राय ग्रेजुवेट दासो जाबाय क्वालिफाइ एप्लाइ खालामनो हागोन बायदि बायदि सोंहरलाबाय नोंथांमोना बेबादि जेबो खोथा गैया जिखियानो जाया मानो नोङो सिगाङाव एरियार थानायानो जा मायानो जा नोङो जिखियानो जाया मानो देग्लाय बोसोराव नोंथाङा जुदि ग्रेजुवेसनखौ कमप्लिट खालामनो हाबायबा नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हायो जिबन प्रेरणा स्किमनि थाखाय बोसोरसेनि थाखाय नोंथांमोना मोननो हागोन 2500 करे मास मोनसेयाव 2500 करे दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय गोबांनो नोंथांमोना सोंहरलाबाय थायोमोन बेफोरनि बागैबो दा बेथ' जाहैबाय जिबन प्रेरणा स्किमनि आपडेटआ दा बिनिफ्राय नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ नोंथांमोना देग्लाय बोसोराव मोननो हामारगोन ना हामारा देग्लाय बोसोराव नोंथांमोना मोननो हाया बेखौ नोंथांमोना मिथिना लादो जिबन प्रेरणासो होनलायलांबाय मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान बे स्किमनि जोहैसो नोंथांमोना मोननो हायो नालाय नैबे 25,000 फैसाखौ ओरैनो दंफां गायनाय होनो जाय दंफां गायनायनि मुङाव नोंथांमोननिसिम जुननि 5 तारिखआव EBSDआव नोंथांमोननिसिम आबहावा सानखालि दंफांबो गायहोबाय बिनिफ्राय मा होनो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोनखौ आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनखौ योगाबो खालामहोबाय योगा डेयाव बायदि बायदि नोंथांमोना खालामनांगासिनो दङ आरो बेखौनो माने गासिबो सरजाबगासिनो दङ जेनेबा दंफां गायनायनि 25,000 फैसानि पावार 10,000 फैसानि पावार ससियेल मिडियायावथ' बायदि बायदि बेखौ बुङो नाथायबा नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो हायाखै नङा होमबा ओरैनो ससियेल मिडियायावसो बेखौ होगासिनो दं 25,000 फैसानि थाखाय बेबायदि खालामहोदों होननानै नाथायबा बेबादि नङा दै ओरैनो माबा मोनसे जेनेबा आबहावा साननि मुङाव दंफां गायनाय दा बिनिफ्राय नैबे इन्डिपेन्डेन्स डेयाव फ्लेग गायहोनाय दा बेजों लोगोसेनो नैबे मा होनो योगा खालामहोनाय दा बेखौ सेल्फ हेल्प ग्रुप मेम्बारफोर नोंथांमोनखौ माने देहाखौ एक्टिभ लानो थाखायसो माने बेखौ खालामनाय जादों आरो योगा खालामनाय बेफोरखौ आरो दा दंफां गायनायाथ' नोंथांमोनाथ' दंफां गायखाबायानो थायो नङा होमबा दा बेबायदि आरो नोंथांमोना बेखौ गासिखौबो माने 25,000 फैसाजों सरजाबजोबनो नाङा आरो बेखौ सरकार नोंथांमोननिसिम माने एसे डिउटि नोंथांमोननिसिम खामानिसो होनाय जादों आरो दा बे 25,000खौ नोंथांमोना इनक्लुड खालामनो नाङा बे 25,000 फैसानि थाखाय जोङो आरोबाव जाखागोन एप्लाइ खालामनाया गोबां जिअ' बायदिसिना जोंहा जाबावगोन फट' साफायनाय जाबावगोन दा बे जोंहा खामानिया दाख्लैथ' जाखांबाय आरोबाव जोंहा जाबावगोन
फर्म नोंथांमोननिसिम फिलआप खालामनो थाखाय फर्मखौ होनाय जागोन बायदि बायदि जागोन आरो गोदान रुलबो फैनो हागौ खोमा खुनु थिग गैया आरो दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ देग्लाय बोसोराव मोनगोनखौ आसाखौ लानो नाङा फैगोन बोसोरावसो नोंथांमोना मोनगोना चान्सआ दङ देग्लाय बोसोराव दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा फैगोन बोसोरावसो नोंथांमोना मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय जानो हागौ निस्सय दा बिनिफ्राय PMAY-G स्किमनि बागै गोबांनो सोंहरबाय थायो गोदान एप्लाइ माब्ला जागोन आरो BTCनि 2 लाख फैसानि एप्लाइ खालामनाया माब्ला जागोन बेखौबो गोबांनो सोंहरो नोंथांमोना फैसाखौथ' नांगौ नालाय बिजनेसावनो जा फालांगियावनो जा बायदि माबायाव फैसाखौ नांगौ जायो बेनिखायनो नोंथांमोनाबो सोंहरबाय थायो आरो दा बे PMAY-G स्किमनि एप्लाइआथ' देग्लाय बोसोरावनो जागोन बेखौ चिफ मिनिस्टार बिथाङा बुंगासिनो दङ नाथायबा दिनैसिमबो जेबो डेट बेबायदि कालार बेबायदि ओंखारना फैनाय जायाखै आरो रिलन्सबो जोंहा खालामफिनाखै नालाय आरो जायफोर बिथांमोना 25,000 आद्रा थानाय फैसाखौ मोननांगौ आरो जायफोर बिथांमोना 1 लाख सिगाङाव मोनखांनाय बिथांमोना 1 लाख फैसा मोनबावनांगौ दङ दा बिथांमोनाबो आंनिसिम गोबांनो सोंहरगासिनो दङ माब्ला फैसाखौ मोननो हागोन बायदि बायदि होननानै दायो जोंहा ट्रेनिं जागासिनो दङ बे ट्रेनिंआ जोबजोबनायनि उनावनो नोंथांमोना नैबे जा आद्रा थानाय 25,000 नोंथांमोना मोननांगौ दङ जायफोर 75,000 मोननाय बे 25,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन चिफ मिनिस्टार बिथाङा बुंखादों आरो बेखौ गोख्रैनो होनाय जासिगोन होननानै दा बेनिखायनो एसे नेबानो जाबाय जेबो डेट ओंखारना फैयाखै नै लासै लासैनो जोंहा जिबन प्रेरणा स्किमखौबो लन्च खालामफिनबाय निजुत बाबुनि जमिना अरुणोदय रेशन कार्डनि जाय दालिसिनि संख्रि होनाय बेखौबो रिलन्च खालामफिनगासिनो दं नालाय दा बेनिखायनो आं बे आसाखौ लादों आरो नैबे PMAY-G स्किमनि माबा फैसा होनायखौबो नैबे अक्ट'बरहालागै नोंथांमोननिसिम होगोन बायदिखौ आं आसाखौ खालामदों 25,000 फैसाखौ बेनिफ्राय जायफोरा 1 लाख मोनखांनाय नोंथांमोना 1 लाख फैसाखौ मोनगोन नालाय दा बेखौबो नोंथांमोना अक्ट'बरावनो मोनगोनखौ आं आसाखौ लादों आरो लासै लासैनो बेयो जोंहा रिलन्च जाफिनगासिनो दं नालाय दा थिग बेबादिनो गोदान एप्लाइआ बेबादिनो नभेम्बर डिसेम्बर बेबादियाव जोंहा जागोन बादि आरो नैबे PMAY-G स्किमनिया जायखिजाया माने देग्लाय बोसोरावथ' जाखाथारगोन आरो बिनिफ्राय देग्लाय बोसोराव नोंथांमोना सोरबा सोरबा मोननो हासिगोन सोरबा सोरबा मोननो हानाय नङा बेनो आरो जायफोर सिगाङाव एप्लाइ खालामखांनाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा बेबादि नङा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन नोंथांमोना थांनाय बोसोराव सेलेक्ट जायासैबा देग्लाय बोसोराव नोंथांमोना मोननोबो हागौ दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो एप्लाइखौ खालामबानो जाबाय नभेम्बर डिसेम्बरखौ नोंथांमोना नेदो दा बेनिफ्राय BTCनि 2 लाख फैसानि एप्लाइआबो थिग बेबादिनो जानानै दङ बिथांमोना गोदान सिस्टेम लाबोनायनि बाथ्राखौ बुंदों नाथायबा दिनैसिम जेबो आपडेट ओंखारना फैफिनाखै दे गोदान सिस्टेम बिथांमोना माबायदि लाबोगोन दा बेखौ दिनैसिमबो मोजाङै मिथिना मोननो हानाय जायाखै जेनेबा गोदान बे अनलाइन प्रसेसै खालामसिगोन ना अफलाइन फर्म होनाय जागोन माबायदि खालामनाय जागोन इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौसो बिथांमोना चेन्ज खालामसिगोन ना मागोन बेखौ दिनैसिमबो मोजाङै मिथिना मोननो हानाय जायाखै बिथांमोना बिजिरदों जाहैबाय गावसोरो सरकारनि मानसिफ्रा बोरै बेखौ खालामनाय जागोन गोदान माबायदि सिस्टेम लाबोगोन दा बिनि बागै बिथांमोना सावरायदों जाहैबाय दा बेनिखायनो एसेखौथ' नोंथांमोना नेनो नांसिगोन नाथायबा बे बाथ्राखौ आं बुंहरखानाय जायो देग्लाय बोसोराव बे एप्लाइआ जागोन बे बोसोरावनो जोंहा एप्लाइ खालामनाया जागोन बेनि थाखाय जोंहा बाजेटआनो लाखाथारनाय जाखाबाय आरो दा बेनिखायनो नोंथांमोना दायो सोरबाफोर स्किल सार्टिफिकेट नोंथांमोना गैजायाबा डिप्ल'मा सार्टिफिकेट गैजायाबा गोख्रैनो स्किल सार्टिफिकेटफोरखौ नोंथांमोना बानायना लाखादो माने स्किल नोंथांमोना लाहैबानो जाबाय बहाबा मास मोनथामफोरनि बेफोरखौ नोंथांमोना स्किल ट्रेनिंफोर एसे लाहैबानो जाबाय बायदि रोखोमनि जोंहा स्किल ट्रेनिं होनाय जायो नङा होमबा बेफोराव नोंथांमोना स्किलखौ लाहैबानो जाबाय डिप्ल'मानिबो जोंहा गोबां डिप्ल'मा जोंहा कर्सफोर दङ नोंथांमोना बेफोरखौ लाबानो जाबाय जाहाथे एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बे स्किल सार्टिफिकेट एबा डिप्ल'माखौ नोंथांमोना मोननो हानाय जायो आरो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो दा बिनिफ्राय ओरैनोथ' 20,000 गाहाम मानसिफोरनो होनायनि बाथ्रा ओंखारदोंमोन नाथायबा देग्लाय बोसोराव बेसेबां होगोन ना होआ बिथांमोना गावसोर बुंनाय बाथ्रायाव गसंथानानै थाया बेथ' एसे उननि बाथ्रा जाहैसिगोन दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना एसे समखौ नेबानो जाबाय एप्लाइ खालामनाया देग्लाय बोसोरावनो जागोन जेबो अफिसियेलि आपडेट ओंखारना फैयाखै थारिख जेबो ओंखारना फैयाखै नैबे थारिखनिफ्राय गोदान एप्लाइ जासिगोन होननानै दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना बेखौ बयबो नेलायदो आरो दा बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननिसिम बेखिनि स्किमफोरनि आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो ओरैनो जेबो इम्पर्टेन्ट गोनांथार आपडेट बेबायदि ओंखारना फैयाखै अरुणोदयनि सारथि बेखौल' जोंहा एपइन्टमेन्ट खालामनाया जोंहा सोलिबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनियाबो जोंहा एपइन्टमेन्ट जाबाय चिरांनिया जाबाय दा बिनिफ्राय क'क्राझार तामुलपुर बिनिफ्राय बाक्सा दा बिनिखौ एसे नेबावदो बिनिफ्राय गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टना जाखाबाय आरो नोंथांमोननिसिम आं बेखौ फेसबुकावबो होनाय जादों फेसबुकाव नोंथांमोना जायफोर फल' खालामाखैना फेसबुकाव नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय फेसबुकाव नोंथांमोननिसिम सर्ट भिडिअ खालामनानै आपडेटखौ खोन्थाहरनाय जायो आरो नोंथांमोननिसिम जा आपडेट फैयो बेखौ लोगो लोगो नोंथांमोननिसिम फेसबुकाव पस्ट खालामना होनाय जायो दा बेनिखायनो फेसबुकखौ नोंथांमोना बयबो फल' खालामहैबानो जाबाय आं फेसबुकनि लिंकखौ भिडिअनि कमेन्ट बक्सआव आरो डिसक्रिपसन बक्सआवबो होनानै दोननाय जादों दा बे भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोननिसिम आं माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट्सआव कमेन्ट खालामना सोंहरदो आरो बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामना होदो आरो जोबनायाव बयबो नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लालायदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों